हेलो फ्रेंड्स बरायबाय नोंथांमोनखौ डिजिटल आपडेट इउट्यूब चेनेलाव दा बीटीसी साख्रि जोंहा बाइबा टेस्ट जानो गोनां दिनैनिफ्राय 21 नभेम्बर दिनैनिफ्राय जोंहा बाइबा टेस्ट स्टार्टिं जागोन लोगोफोर दा डकुमेन्ट्स भेरिफिकेशन आरो जोंहा बाइबा टेस्टआवहाय मा डकुमेन्ट्स लांफानांगौ बिनि सायाव जों ए टु जेड बेबायदिनि गेजेरजों सावरायगोन लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय थाबानो जाबाय जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बर' रावजों गोदान जब्सनि आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो। दा जों नायगोन अफिशियेल नटिफिकेशन जों बारा गोबाव खालामा दा जों अफिशियेल नटिफिकेशन नायगोन जोंहा अफिशियेल नटिफिकेशन फैदों दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौहाय जोबजासे थ' जों बिदिब्ला अफिशियेल साइटआव फैग्रोनि दा जोङो अफिशियेल साइटआव फैबाय CSP नि अफिशियेल दा बेवहाय नोंथांमोनहा मोनगोन आरोखि गासै नटिसफोरखौहाय नोंथांमोना बेवहाय मोनगोन नोंथांमोना दा एडमिटखौहाय दा बेवहाय गावनि नाम इमेल एड्रेस नङाब्ला फन नाम्बार होनानै नोंथांमोनहा गावनि एडमिटखौहाय डाउनलड खालामना लानो हागोन आरो बेवहाय नायनो हागोन दा जोङो नायनि दिनैनि 21 नभेम्बरनिफ्राय दिनैनिफ्राय जोंहा बाक्सा उदालगुरि तामुलपुर 21, 22, 23 बेवहाय जागोन आरो दिनैनिफ्राय जागायगोन ओमफ्राय जोंना क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टनियाहाय 27, 28 निफ्राय जागोन दा जोङो 21 निखौ नायनि दा जोंहा मा लांफानांगोन होनब्ला जोङो माखासे बिनि गाइडलाइन्सफोरखौ नायनि नङा होमबा लोगोफोर स्टेप डाबल क'क्राझार 22 21 नायसै दा नै बेवहाय दङ लोगोफोर नायदो बे तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आरोखि दिनै 21 नभेम्बरनिफ्राय जागोन दिनैनिफ्राय जागायगोन बाइबा टेस्टआहाय इन्टारभिउआवहाय आरोखि ना दा ओमफ्राय जोंहा खयथानिफ्राय जागोन होनोब्ला नै बेवहाय टाइमिं होनाय दंखायो 10ता जानाय लोगो लोगो बेलासिनि 5टासिम जागोन दा नोंथांमोनहा 10टानि एडभान्स थांबानो जाबाय 9टाफ्राव 9:30फ्राव सहैनाय खालामबानो जाबाय आरोखि नङा होमबा लोगोफोर दा बेखौथ' मिथिबाय जों नङा होमबा लोगोफोर बेनिफ्राय जोंहा माखासे गाइडलाइन्स दङ बेफोरखौहाय नायना लाबानो जाबाय दा गाइडलाइन्सफ्रा मा होदों बेखौहाय आं No candidates will be allowed to appear in interview without call letter मानि एडमिट कार्ड कल लेटार गैयाब्लासिनो नोंथांमोना इन्टारभिउखौ हैनो मोननाय नङा आरोखि मानि एलाउड जानाय नङा कल लेटार गैयाबा नोंथांमोना एडमिट कार्ड गैयाबा इन्टारभिउखौहाय होनो मोननाय नङा आरोखि नङा होमबा लोगोफोर बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय बेनिफ्राय 2 नम्बराव दङ नै candidates are allowed to bring only call letter ball pen black or blue and valid photo ID proof बेखौहाय मा होनदों गावनि एडमिट कार्ड कल लेटारखौ लांफाथारनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना माबाफोर साइन सिगनेचार होनांगौ दङब्ला नोंथांमोना बिनि थाखाय कलम लांबानो जाबाय आरोखि ब्लेक कालारनिबो जागोन ब्लु कालारनिबाबो जागोन आरोखि नङा होमबा बेनिफ्राय गांसे जायखिजाया भेलिड फट' गोनां आइडि कार्ड जेनेबा पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स बेफोरनि गेजेराव मोनसे आइडि प्रुफ लांबाबो जागोन आरोखि नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय 3 नम्बर गाइडलाइन्सआवहाय नायदो any book papers mobile phones calculators or any electronic gadget or objectionable materials are prohibited and are not allowed in the interview hall
एग्जामिनेसन हल सिङावहाय नोंथांमोना इन्टारभिउ होगोन जायगायावहाय नोंथांमोना सिङावहाय मा सोनो मोननाय नङानो जायखिजाया लेखा बिजाब पेपार मबाइल फन केलकुलेटर ओमफ्राय मबाइल फन्सफोर जायखिजाया इलेक्ट्रनिक डिभाइसफोरखौहाय नोंथांमोना मेटेरियेल्सफोरखौहाय लांफानो मोननाय नङा आरोखि नङा होमबा लोगोफोर बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। बिनिफ्राय जोंहा ड्रेसनि सायावहाय मेनटेन खालामगोन नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा ड्रेस होनोबा जोंहा ट्रेडिसनेल ड्रेस गावबागाव ट्रेडिसनेल ड्रेसखौहाय गाननानै थांबानो जाबाय। हिन्जावफोराहाय फेमेलफोरा जोंहा एसटिफोराहाय जोंहा दख'ना जोमग्रा सादोर आर'नाइ बेफोरखौहाय गाननानै थांनो हागोन आरोखि। ओमफ्राय मेल केन्डिडेटफोराहाय जोंहा टि सार्ट गानबानो जाबाय सार्टखौहाय गानबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय बेनो आरोखि नोंथांमोना 10टानि सिगां सौहैनाय खालामबानो जाबाय ओमफ्राय मोजाङै मोजां इन्टारभिउ वाइभाखौहाय हैबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। दा नोंथांमोनहा जाय आंनि चेनेलाव गोदान फैदों आरो जाय आंनि चेनेलखौ मोजां मोननानै नायगासिनो दं नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ एसेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ अल, बाय बाय एन्ड टेक केयार।